खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दाखालि साननैसो सिगां क'क्राझाराव रेप जानायनि सायाव हाग्रामा महिलारि सारा माखासे खेंफोरथिखौबो होलांबाय। थ' दिनैहाय हाग्रामा महिलारि सारनि बाथ्रा बुंनायाबो थिग। थ' नैबे मोनसे बाथ्रायासो एसे साननो गोनां जादों जे सोरबा सासेयासो जायखिजाया ट्राइबनि खोथायानो होन, जा बर'आनो जा, सोरबा सासेयानो मुस्लिमानो जा, सोरबा बाङालियानो जा, सोरबा नेपालियानो जा, नङा होमबा? जाय रेप खालामग्रा सोरबा सासेखौ बुंनानै बा बावहाय जाथिखौ बुंनाया एसे उसुबिदाद्राय जायो फोरबायदिखौ आं नुनो मोनदों। दा नैबेयावसो आं नैबे मोनसे खोथाखौसो बुंनो लुबैदों जे हाग्रामा महिलारि सारा थिगखौनो सोरनिबा थाखाय थिग जादों, सोरनिबा थाखाय गाज्रि जादों। जाय अपोजिशन बिथांमोननि थाखाय गाज्रि जादों आं बेखौ मिथिगौ आरो बिसोरो बुंखागोनबो। अपोजिशना जेब्लायबो अपोजिशनखा, हेंथाखा आरो जेब्लायबो गाज्रिखौ बियो नुबाय थाखागोन। बाथ्राया मैया जाय रेप खालामग्रा मुस्लिम सम्प्रदायनिनो, ओमफ्राय बे व्यक्तिखौ पुलिसफ्रा जेब्ला मोनसे नायबिजिर खालामहैनो होननानै लाना थांदोंमोन मोनसे जायगायावहाय, बा जि जायगायाव रेप खालामनाय जायगा, बे जायगायावहाय नायनो होननानै लानानै थांदोंमोन। अब्लानि समाव बै व्यक्तिया खारदोंमोन, नङा होमबा? खारनायावहाय बावहाय गावनाय समाव आथिङाव नांदों। आंनिब्ला आंनि मतामतखौसो होगोन दै बेवहाय, बा सोर मा सानो साना बे बिथांमोननि बाथ्रा। खिन्थुबा जाय रेप खालामग्रा बियो रेपआनोसै, बियो बिराद गाज्रि रोखोमनि, बियो जर जबस्ति खालामनाय ना बियो रेपआ, बा खोथा होलायनानै गोसो गोरोबनानै बा माबा मोनसे जानानै माबा मोनसे जानाया बे आलादा खोथा। खिन्थु बावहाय जर जबस्ति खालामनाय, नङा होमबा? बियो बेसेबां गनायजाथाव? होमबा बेफोरबायदिखौ मा आथिङाव गावनो बिलाय? बावहाय आथिङाव गावस्लायस्लाय आंनि हिसाबाव गुबुन गुबुन कान्ट्रियाव बेफोरबायदिखौ डाइरेक्ट फासिबो होयो, बा गावथारखायो, इनकाउन्टार खालामखायो, बिदिखौ गावखानांगौ आरोखि। बेखौ बावहाय बा बिदि खालामनानै बा माबा मोनसे खालामना गावनाया बे बेखौ बिदि खालामस्लायस्लाय आंनिब्ला डाइरेक्ट सुट खालामनायाबो मोजां, गावखाथारनाया। मानो होननानै बुङोब्ला बियो जर जबस्ति खालामदोंना, जर जबस्ति खालामदों सोरबा सासे आइजोखौ रेप खालामदों बियो। बेफोरबायदिखौ जोंनि BTC आवबो बेफोरबायदिखौ खालामनांगौ। दा स्टार्टिं जागायजेनदों बियो रेप खालामनाया। रेपआथ' बिदिनो स्रोद स्रादनो सिखावै जादों, जाखुमाबाय थाखायो बिदिया दैलि। खिन्थुबा आंनिब्ला बेफोरबायदि जाय मानसिया रेप खालामदों बेफोरबायदिनि सायाव डिपार्टमेन्टआ गोख्रों, आरो बेफोरबायदि हमनो मोननायखौ ओरैनो हगारनानैबो लाब गैया। बेखौ डाइरेक्ट फासि नङाला डाइरेक्टनो इनकाउन्टार खालामखानायाबो मोजां, आरो लिरनो आयेनावबो बिदिखौ पास खालामना दोननायासो मोजां। नङाबा गाबोन सोरबाया थांगोन, सोरबा बेफोरबायदिया नोंनावल' गोग्लैया, बैनावबो गोग्लैगोन। मा समाव मा गोग्लैगोन बेखौ बुंनो हाया। जिहेतु जोंनि इन्डियायाव मोनसे आयेनाव रेपनि सायावबा बारा गुबुन गुबुन स्टेटआव लायो, खिन्थु जोंनि इन्डियायाव बिराद खम लानायखौ जों नुनो मोनो। बांलादेश बायदियाव जों नुनायावहायथ' बेफोरबायदिखौ फासिसो अर्डार होयो, डाइरेक्ट फासि, जेबो खोथा गैया। ओंखायनो बेफोरबायदिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ डिपार्टमेन्टफ्रा। थ' जिखियानो जाया, बावहाय एक्सना गोख्रों जाया नङा, जादों। दाबो हस्पिटालाव दङ बियो, क'क्राझारनि बिराद हुलुस थुलुस जादों। बेखौ दा लासैनो सोरबाफ्रा माने पलिटिक्सआवसो लाना थांलायगोन। आंनिब्ला बेफोरबायदि जाथायफोरखौ पलिटिक्सखौ खालामनांगौ, सोलोंलायनांगौ। जों पलिटिक्सआ मोनसे ब्रेनफोरखौ बा नोंनि साननाय हनायफोरखौ बिराद शार्प खालामनानै होयो दे, बिराद शार्प खालामनानै होयो। खारन नोंनि माखासे जाथारि जाथायफोर खामानिफोरखौ, नों गोरोन्थिफोरखौ माखासे बिथिङाव खोन्थाना होयोफोरबायदि मोनो आरोखि। आङो जाखिनि बुजिनाय खोन्थाना होयोफोरबायदि मोनदों आरोखि। ओंखायनो नैबे मोनसे रेपनि खेथ्रआव गुबुन गुबुन ट्राइबानो जा, सोरबायानो जा, बांगालानो जा, बाङालियानो जा, सोरबायानो जा,
बिनि सायाव बा रेबानोसै बेखौ बा सोरबा सासेखौ उमुक ट्राइबा उमुक जनगोष्ठीया उमुक जनगोष्ठीनिया बांद्राय रेप जायो आरो बांद्राय रेप खालामो होननानै बुंलायालाफानो बेखौ पलिटिक्स खालामलायालाफानो हानजानि समावसो बेफोरबायदि रेप जायो उमुक हानजा थानाय समाव बेफोरबायदि जाया बा पार्टिखौ लालायनानै बाथ्रा बुंलायाबा मोजां जागोन नङाला गाबोन नोंनि हारिनि ट्राइबावबो नोंनि जनगोष्ठीनियावबो गोग्लैहैनोबो हागौ बेफोरबायदि बिथिङावबा आंनिब्ला आरोखि पलिटिक्स राजखान्थियाखौ गेलेनांगौ नाथायबा बेफोरबायदि बिथिङाव गेलेलायाबा मोजां जागौ थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।